आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो थांनो ओंखारदों जाहैबाय रौमारि उदांस्रि देरायावहाय। बेयावहाय बेबायदिनो दिनैहाय मिडिया वर्कशप प्रग्राम दङ। दा बेयावनो आङो थांनो नागिरदों, मानो होनोब्ला सारमोना लेटार हरदों। जोङो थांनो जाहैबाय ब्रादार सोमदोनजों आंजों। दा दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांगोन एसे आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामनो थांगासिनो दङ। दा फाइनालि मोनफैबाय जोङो उदांस्रि देरा। नै बेनो, नायनानै लादो। ओमफ्राय दा माखासे बेफोरखौहाय क्लिन खालामगासिनो दङ। नै ओरैबो दङ। नै दा सारमोना लिंहरनाय हिसाबैहाय सौफैनो हाबाय। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय दिनैहाय नि जानाय प्रग्राम बेखौ आङो खोन्थागासिनो दङ। दा ओरैहाय नै औ मोजां दा आदा ने? जोंना ओरै आदा दंफैयो। बिसोरो सौफैग्रोबाय आरो नै ओरैहाय जों ब्रादार सोमदोनजों आंजों दङ। ओमफ्राय नै ओरैहाय ब्रादार सासे सफैबावबाय। दायो एसे जानानै लाग्रोदों। नै मिस्टि आरो बेफोरबायदिनो सिंग्रा गिदिर गिदिर निउस पर्टेलफोरनिफ्राय दंफैनाय सारमोन। दा जागासिनो, आंबो जागासिनो। नै ओइ गोथाव दा? नै जागासिनो दङ। আপুনি লগাইছে কি ভাবিছিলে, মানে আপোনাৰ মনত কি আহিছিলে এইখন দেখোঁতে আৰু আপুনি ইয়াত মানে আমি যদি ইতিহাস হৈ চাওঁ বৰ্তমানলৈকে আমাৰ নাৰী সমাজত সুৰক্ষা দায়িত্বৰ দিয়াৰ ক্ষেত্ৰত সদায় পুৰুষসকলে অগ্ৰাধিকাৰ কৰে, যিকোনো ক্ষেত্ৰতে হওক। হয়, তাৰ মাজতো যে বেয়া কাম নহয় এইটো নহয়, দুই এটা হৈ যায়, পাৰ্চেণ্টেজটো বহুত কম। কিন্তু প্ৰটেক্টৰৰ ভূমিকাত কিন্তু মই ভাবোঁ আৰু কি পুৰুষসকলে সদায় অগ্ৰাধিকাৰ দিয়ে মহিলাসকলৰ সুৰক্ষাৰ দিশটো। কাৰণ কি হ'ব পাৰে? জাতিৰ মাজত বিবাহ হ'লে অনাৰ্কি বুলি কোৱা হয়। মানে दा दिनैनि प्रग्रामा जोबनानै थांबाय, मिडिया वर्कशप प्रग्रामा। ओमफ्राय गावबा गाव न'आव थांसिगोन। ओमफ्राय लोगोसे नै बिथांमोना दिनैहाय पार्टिसिपेट खालामफैनायनि थाखायहाय सार्टिफिकेटबो होबाय नै मोनसे। दा बेबायदिनो आरो दिनै गोबांथार सोलोंलायनो मोनबाय। गोबांथार बेवहाय गिदिर गिदिर निउस चेनेलनि सारमोन दंफैयोमोन। ओमफ्राय दा बयखौबो लोगो मोनलायना गोजोननाय मोनबाय। ओरैहायबो नै जोब्बाय दा प्रग्रामा, थांसिगोन गावबा गाव। दा लोगोफोर प्रग्रामाथ' जोबनानै थांबाय। दायो जोङो न' फारसे रावना हाबफिनगासिनो दङ। ओरै दङ नै जोंना ब्रादार सोमदोन, बिथाङा गावनि कारखौनो ड्राइभ खालामगासिनो दङ। दा सानैजों फैदोंमोन जोङो। ओमफ्राय ब्रादार दिनैनि बे मिडिया वर्कशप प्रग्रामावहाय फैनानैहाय फिलिंस माबायदि मोनखो जेनेबा? दा मिडिया वर्कशप माखौ अर्गानाइज खालामदोंमोन दि एन्ड बिथांमोना एक्सन नर्थ इस्ट ट्रास्ट आरो फुल फर्मावहाय, जाय गोबावनिफ्रायनो दङ, 25 बोसोर जाबाय बेयो जोंनि जायगायावहाय गोबां प्रजेक्टफोर समाजनि खामानिफोर मावनानैहाय। दा बिथांमोना मोनसे मिडियाफोरनि वर्कशप एरेन्ज खालामदों, जायनि टपिकआनो जादों जेन्डार इकुवेलिटि, माने मा होनो आथोनारि समानथाइ ना मा होनो बर' बिदि होनगोन। दा बेनि बेलायावहाय जोङो माखासे सोलोंनो हादों माने माखासे मिथिखायोब्लाबो माने मोनसे रिमाइन्डार बायदि गोसोखांफिन होनाय बायदि मोनसे वर्कशप माने मुलाम्फा जों खालामनो हादों। माने सासे मिडिया पार्सन एबा ससियेल मिडियाया माने समाजाव बेसेबां माने रेसपन्सिबिलिटि एबा दायथ' दङ बेफोरखौ जों मिथिनो हादों आरो। जेन'बा बिराद गिदिर रल प्ले खालामो मिडियाया, जिहेतु नोङो खिन्थु मिडियाया सैथोयै मावनांगोन आरो बेनो, माने इम्पार्टियेल जानाङाबा ओरै बबेनिबाखौबा साइडखौ लोगो लानानै बबेबा साइडखौहाय मा होनो नाख्लायनाय बा नासयनाय
अबेबा साइडखौहाय बोखांनानै अबेबा साइडखौ नासयनाय बेफोरबायदि जानाङा मिडिया हिसाबै माने सैथोखौ सब समय दिन्थिनांगौ आरो जिहेतु मिडियायाव नायनानैनो गासै मानसिफ्राबो माने इनफ्लुयेन्स जायो नालाय नायनानैहायनो सोलोङो मिथियो रोङो बेबायदि दा नंगौखौ नंगौ नङिखौ नङि नैबेफोरखौहाय दिन्थिनाया मिडियानि दायित्व बेनिफ्राय बिसोरो मेनलि फकास खालामदों जेन्डार इकुवेलिटि टपिक हिसाबैहाय माने आइजो माहारिया फिमेल जेन्डारा माने बेसेबां समानथाय मोनो दा बिसोरो बेसेबां इम्पर्टेन्ट बिसोरनि केपासिटिया मा आइजो जानानै मा मावनो हायो आरो समाजाव आइजोफोरखौ बबे नोजोरजों नायनानै फाहायो ना फोजौवो ना सुबिदा होयो होआ नैबेफोरनि सायावहाय गोबां सावरायनाय जादों आरो दा बेफोरखौहाय जोङो मिथिबोनो हाबाय बेनिफ्राय मिडिया हिसाबैहाय बेनो सैथोयै मावनांगौ ओमफ्राय मा होनो बांद्राय नंखायखौबो इमोसनेलैहाय माने बांद्राय नंखाया बेखौनो होज्रिखावै निउस बानायनानै नंगौ बायदि सानहोनाय माखासे समाव निउसफोरा बानाय जानो हागौ सोरबा औ माने हब्राय बेखोन बुंगोन दिन्थिबाय थागोन जाया माने इस्युआ बांद्राय गिदिर नङाब्लाबो गिदिर इस्यु जालांनो नागिरो आरोना नैबेफोरखौहाय जोङो मिथिनो हादों आरो नंगौबो बेबायदिबो खालामो सोरबा बायदिया माने अबेबा मिडिया जानो हागौ हयथ' पलिटिकेलाइज बा पलिटिकेल बबेबा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बा गोबां पार्टिफोरहा आजिखालि आइटि सेल थासै पार्टिफोरानो आइटि सेल डिपार्टमेन्ट थायो जायफोरा माने गावसिनि पार्टिखौल' मोजां दिन्थिगोन बबेबा पार्टिनि एसे मोनसे नेगेटिभ पइन्ट मोनबायला बेखौनो बारे होबाय थागोन जानो हागौ बे एसेबां गिदिर इस्यु नङा नै बेफोरा जोंनि समाज मा होनो ससियेल मिडिया बिजोङावहाय बेफोरबायदिया जाबाय थादोंना जाबाय थायो जों नुनो मोनो आजिखालि ससियेल फेसबुकफ्राव स्पेसियेलि फेसबुक पेजफोर गोबां आइटि सेलनि माबाफोर थायो दा बेफोरखौहाय माने जों पाब्लिकफ्राबो आवेर जानांगौ आरो दा नंगौखौ बुंदों एबा नङाखौ बुंदों दा मेनलि खामानिया थायो मिडिया नंगौखौ नंगौ दिन्थिनांगौ नङिखौ नङि जाहाथे बयबो गाव गावनि मोन्थायजों फ्रिडमलि माने गाव गावनि नंगौखौ एक्सप्रेस खालामनो हायो आरो मेन मोनसे मिडियानि खामानिया जाहैबाय समाजनि जेंनाफोरखौ दिन्थिनानै हो जाहाथे बियो गभर्नमेन्टनिसिम सरकारनिसिम सौहैयो जाहाथे सरकारा बेखौ नुनानै मिथिनानै बिनि सायाव माबा मोनसे दायित्व लायो खामानि मावना होयो बिसोरनि जेंनाखौ सुफुंनानै होयो नै बेफोर मिडियाफोरनि दायित्व बे आरो बेबायदिनो गोबांथार डमेस्टिक भाइलेन्सनि सायावहाय माने ओरैबायदि माने न'खरावहाय हौवा हिन्जावफोरनि गेजेराव दावराव जानाय दा हौवा हिन्जावफोरनि गेजेराव दावराव जानाय बा न'खरफ्रावनो माने पक्स' केसफोर जानाय माने उन्दै गथ'साफोर हिन्जावसाफोरखौहाय माने बेफोरबायदिनो गाज्रि आखुथाय खालामनाय बेफोरनि बेलायावहाय माने जेन्डार इकुवेलिटियावहाय नैबेफोरो बिराद गाज्रि मोनसे फेक्टर आरोना बेफोरखौ मिथिनो मोनबाय डमेस्टिक भाइलेन्सआव जोङो स्पेसियेलि बर' समाजाव गुबुनावबो बर' समाजावबो दासिमबो दं जौ फेग्लिबायनानै फैनानै न'आवहाय दुम दाखाल खालामफैनाय गाव गावनि हिन्जावनि सायाव रागाखौ हगारफैनाय दा मानि थाखाय जायो मानो होनोब्ला गाव गावनि हिन्जावखौ मान सनमान रेसपेक्ट गैया गाव गावनि हिन्जावखौ गाहाय नोजोरजों नायो गाव गावनि हिन्जावा माने गोहो गैया बे आंनि सिङावखा आं बेखौ गोसोबायदि खालामनो हायो नै बेफोरबायदि साननायजों माने जौ फेनानै माने जौनि निसायाव खालामलायो खिन्थु सेन्सआव थाखायो खर'आवहाय खिन्थु माने मानो होनोब्ला बियो जुदि जौ फेनानै सेन्सआव थायाखैमोनब्ला बे जायजों मोनसे लामायाव बुलायबोगौमोन जौ लोंनानै फैनानै खिन्थु बियो डाइरेक्ट फैनानै गावनि असे हिन्जावखौसो बियो बुफैदों मानो होनोब्ला गावनि हिन्जावखौ बियो खमजोरि होनना मिथिगौ बियो बेसेबां केपासिटि दङ बेखौ मिथिगौ ओमफ्राय बिनि बिथिङावनो नायनानैहाय दावराव दावसि हौवा हिन्जाव जादलायोब्ला जौ फेनानैहाय न'खराव बुख्रुब बुसि जालायोब्ला न' खाथिनि मानसिफ्राबो जोंनि मानसिफ्रा लाइट लायो आरोना बांद्राय इम्पर्टेन्स होआ है बेलाय हौवा हिन्जावजोंसो जालायदों जौ फेनानैहाय बिसोरनो जाबाय थाखासै होननानैहाय बे नोजोरजोंहाय नायनानैहाय एसे माने सिरियास लाया खिन्थु बै हिन्जावा जे गाव बेसेबां खस्थ' मोनदों बेखौहाय जों नाया जे बिदि बे न'खरनि हिन्जाव जाबाय बिदि नासय जानानै थानांगौ बा बे हिन्जावा खस्थ' मोननांगौ बिदिथ' नङा मानो होनोब्ला बेबो मानसि हिसाबै बेहाबो मोन्थाय दं मोजाङै थांनानै थानायनि गोजोन सान्थियै थांनानै थानायनि मानसि हिसाबै थांनानै थानायनि बेहाबो मोन्थाय दङ दा बेनिखाय माने डमेस्टिक भाइलेन्सफोरा नै बेफोरबायदि जानांगौ दा बयहाबो दायित्व थायो डमेस्टिक भाइलेन्सआवहाय हेफाजाब होनो जाहाथे होबथायो जाहाथे बुजायो जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थायोबा आस्ते आस्ते जेन डमेस्टिक भाइलेन्स एबा गाव गावनि न'खराव जानाय जेंना बुलाय बुसिया जेन जाहाथे खमायलाङो नै बेफोरो माने बिराद दायित्व दं आरोना बयहाबो नट अनलि मिडिया आरो नैबेनि बेलायावहाय जोङो बेबायदिनो गोबांथार सोलोंनो मोन्दों गोजोननाय मोन्दों जोंबो गोबांथार सोलोंनांगौ थायो मानसिया जेब्ला जिउ जोबो अब्लासो सोलोंनाया जोबो
राइट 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 दा बेखायनो जोङो सोलोंनाया मालाबाबो जोबा दा बेखायनो जों जेसेबांनाखि बे संसाराव थागोन जोङो माने मोनफा मोनफा थैजासिम जों सोलोंलांनो गोनां आरोखि दा गोजोननाय मोनदों दा ब्रादार सोमदोनाबो गोबांथार नोंथांमोननो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दिनैहाय शेयार खालामबाय माखासे गोबांथार खोथाफोरखौ दिनैनि प्रग्रामा बेबायदिनोमोन गोबांथार मोजां सोलोंनो मोनदों बेवहाय गोबांथार गिदिर ससियेल मिडियानि मानसिफोरानो दंफैयो नोंथांमोना भिडिअ क्लिप नुखाबाय जानांगौ दा मा होनबावनो होनब्ला बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय